Höt बोथोरफ्रानो बोरै जाखोरा गरमफ्राबो बारा जाबायलै दारमास दिनै आंनि हाथरखि बेबि थानाय मोनबासोमोनलै बेफोरबायदि गरम बोथोरफ्राव गिसिब सिबहोगौमोनलां फाग्लिखौ बोरै जाबावगोनलै माथो बाहेरायाव ओंखारनोबाबो सान्दुंबा सान्दुं अभारलै अखायाबो हानो नालाय एसे मोजां हानांगौब्रा दिदोम थाबाय थायो बेबायदि दोमैलु बोथोर एखनबा हानो बायदि जि सोगोम हरोलै हाथाराबो सान्दुंबासो बा देन्जार दुंना होखायो ने बुंनो थाङोब्ला जेरैबो प्रब्लेम ना बोथोरफ्राबो उफ मासे गरमलै बेबायदि बोथोराव खामानिबो मावनो हायाना गोसोआनो बोरैबा मोनजोबो आयु नै आबा हा बेवहायलाय माथो लांथिया फानसे जिरायनानै थाखोसै बोथोरखौ नुवाखै आरो आयै बोथोरालाय मालाय गावबागाव बोथोर हा सिङावथ' फांखा दङ मा दङ एसिबो दङ मानोथो बाहेरायाव जिरायनांगौ जाखोसै लकेल एसि बायदि जायाना आयै सिंनि बारफोरा एकदम गरमसो मोनजोबफिनो दे आरो होमबालाय माथो आंबा दायो बेंकआव दसे थांनांगौ आबा नों बहाबा थांगोन बे गरम बोथोरावलाय बहा ओंखारनोब्रा आयै थांनो बायोलां जेरावबो दे होमबालाय न'आवनो थाबानो जाबाय मिथिबाय आं दसे थांनानै दायो फैगोन औ जागोन दे फैसा दोनहैनो ना बख'हैनो नागिरखो नङा दाख्लै नोंफा होलांनायसो दंमोन बेखौनो माबाहैनां बख'आ दोनहैगोनसो औ दे बेसेबां होलांदों बे बिदिनो एसे होलांबाय आरो होलांसाबबाय दाथ' मा बुंबावनो आबा ओजोंबो होनांगौ नालाय बेहा दाथ' बिथिंबो होनांगौ उफाय गैया बिदिनो आरो एसे जाबजोब लानांगौलै आयै होबानो ला फैसाखौ ओमफ्राय आफाया होआबा खि गगोन बेनोथ' आरो माथो नायनायालाय नायो बिदि नायथारिबो नङा नायाबालाय बहाय गनो आंजों गगोन नामा बियो मेहेनाथ' डाइरेक्ट खोथाखासो आफाखौबो डाइरेक्ट होनखाजोबो आङो गासिबो नों मा खालामो नों सोरजों थायो थाया नोंनि लाइफआव मा जादों जाया बेखौथ' आंबो सोंनो थाङा जोंबो सोंखायानो आयै बेनोथ' आरो आबा डाइरेक्ट बेखायनो बुंखायो आं जोंनियाव हले जेबो खमि जानो मोना नङाबाथ' आंबो नागारखायाना फिसालाखौलाय बहाथो नायाबाखौनो आंखौ नायाबाबो नोंखौथ' नायनांगोन ना ने आबा अनो अननायालाय थेवबो बुंबाय आरो आङो जेन'बा बुंखायो आं बिसास गैयाना मानसियाबो बेनो बे थाबाय थाया दे आबा बाथो दाथ' जियानो जा नायदोंथ' नोमफायाबो ओमफ्राय आं थांनोसै होमबालाय ओंखारनानै औ दे आयै ओमफ्रायथ' आबा माब्लाबा समाव नोंबो खामायगोन ने सना औ जागोन दे खामायगोन नाथाय आं साख्रि मावालै आयु हामानो साख्रि मावासै आबा साख्रियासो खथ' मोजां मालाय जाय साख्रि मोनदों खाफाल गोनां मोजांसो जायो साख्रि मोनबोला हिनजावनिबो आंखाल गैया जानाय लोंनायनिबो ओजों थाखा फैसानिबो मिथिबायना आबा मानसिफोरनिबो जेनिबो आंखाल जाया बुजिदों आबा सना नोंनाव जुदि साख्रि माबा थाखा फैसा थायोना सना गासैबो नोंनि उन उन खारफानोबो राजि जायो जाय नोंखौ सैया बिसोरबो बुजिदोंना आबा सना नोमाया हले दुनिया नुजोबनाय है आयै बेफोरखौलाय मारो नङा अब्लाबो बुंबाय आङो आरोथ' जेनेबा साख्रि थायोब्ला हिनजावानो जा हौवायानो जा खायसे खायसेखौ बुंबाय आङो लेंग्रा खाना माबा आथिं बायनाय माबा बायनाय जेखियानो जाया मानो जेखि खमि जाया अब्लाबो मोनखाथारो हिनजावबाबो हौवाबाबो आबा सना बेखायनो नोमायाबो सना माब्लाबा नोंखौ बेफोरबायदि माबा मोनसे मावजानो लुगैयो आरो जाहाथे देनां बिहामजो सोरबाफोर खारसनफैबायो खोमा नोंखौ फसायबायो आंहा बिहामजो मोजां गुफुर गावदां मोनबोबायो खोमा सानो आरो नोमाया हे बेबायदिसो बिहामजो नांगौ माने नोंनो ओइ बिहामजोनि खोथाखौ बादखौनो होआयै थार गोसोजों मोजां मोनबा मा थाखा फैसा नायलायनोब्रा ओरैनोबाबोथ' मोजां मोननो हायोना जेन'बा उनाव जुदि थार गोसोजों मोजां मोनबा बेफोरखौलाय मा नांजानो मानसिया माबा प्रब्लेम दं नामा मोजां मोनो नालाय मोजां मोनोब्रा थाखा फैसाखौ नायनानै जुदि मोजां मोनोबाथ' बेथ' जेबो माबा गैयाना बेसेन गैयाना आयै आंनो जिबनावबो बिदि थाखा फैसानि उन खारफाग्रा हिनजावखौ नाङालै नमस्कारखा नोंनाबो आबा सना होमबाबो नोमाया बुंबाय आरो फैसायानो जरुरि बे थादानि जुगाव फैसा गैयाबा जेबो गैया दे आयै जागोन दे उनाव माबा मोनसे नायनोसै ने दे होमबालाय आंहाबो लेट जानोसैहाय रायलायनानै दिनैथ' ओंख्रियानो गोखासो संबाय आं आबा नाजै ओमफ्राय अमा मेजेम दंमोन ना बेजोंनो संबाय आं गोखा संबाबो जायोलै आंथ' सिगां जायामोन नाथाय दा एसे गोथाव मोनो आरोना जानांगौहाय आबा गोखा बुस्थुखौ मानलु मानला खुरलु खुरला बे मोदोमनि स्किन प्रब्लेम जानायफ्राबो गोखाफोरजों एसे खमायोना जेन'बा बुंबाय आरो आङो
दे आरो माथो बुंबावनो आयै स्किन प्रब्लेमालाय एसे आंनावबो दङ दंनाया थेवबो आं बांद्राय जायालै गोखाखौ जाबाबो दे थाथ' बेखायनोथ' मिजिं आंबो माने गाज्रि होननानै बुङाखै आरोना एसे जोंनि कन्डिशनफोरखौ नायनानैसो बुंनाय जादों नाङा दे आंनि गथ' साथामखौ आं नायगोन ना जेबो टेनसन लानांगौनि खोथा गैया आं ओरैनो बेस्थ' थायाना खामानिफोराव दा जोंनि गथ'फोरखौ नों नायबानो जाबायना आं गैयि समाव दाथ' मिलिसायाबो देरहांखाबाय ओमफ्राय आंनि मामि मिलिसा गस्लाखौ माबायदि मोनदोंनो फसायदोंना गस्लाया मोजांथ' मिजिं जोंहा मामि मिलिसाया मानो खुसि जाया जानो आरो औ ओमफ्रायथ' मोजाङै हामाबा फिटिं जायाबा आं हैफिनसो सानदोंमोन दा दखानदाराबो बुंबाय जायाबा लाबोफिनबानो जाबाय होननानै बेखायनो र' आं सोंहैनो बाराबा गाव फसायदोंना फसायाखै गावनावनो सोंहैनि आङो आंथ' गस्लाखौनो होआखै दा बिफाया सोंहैबाथ' गथ'आ आंनो मानो लाबोआखै होननासो सोंगोन माने आंथ' गथ'खौ थगायदोंसोमोन ना ओमफ्राय नोंसोरथ' मा लाबबाबो गासैबो हामाना दानो हामजोबखानाय नङा अब्लाबो मामि मिलिसानोबो एसे फसायना लाबोदोंमोन आरो हे बाबा नोंसोरखौ मा मुं दोनबावनो दे थाब थाब देरदोल' ओमफ्राय देनां नोंसोरनो मोजां मोजां गस्ला लाबोबावगोन दे मामि मिलिसाखौ गावनाव सोंहैनोसै आं र' माबायदि फसायदों आंनि मामि सनाया हे दाथ' रनाय बिफा नोंबो आरो मा सोंहैबावनांगौ जाखो दे आं बुंनाया जाया आरो नोंनो आं जेब्ला होदों बेसेबा गथ'आ खुसि जाखादों माब्लाबा आलासि जाहैबासो गानगोननो आरो औ बेखायनोथ' एसे नायनोसैमोन आङो माबायदि गाननायथोंसै आंबो नायनोसै ना माबायदि समायदों हे एकदम रानि बायदि नुखादो दे आरो बेखौलाय आरो मा जोंहा नानि बाबुआसो नै बारा मिलायासैना ए नंगौना ओमफ्राय नङा नानि बाबुखौलाय मानो बिदि बुंदेरखो नोङो बिसोरनावबो समायगोन ना मानो समाया जानो जोंहा माने गथ'फोरना एसे रङा माबा सोमज्रोना बेखायनोसो आरो आं बुंखाबायना बेफोर रं रुप बेफोरखौ मानो बुंबाय थायो नोङो मालाय इसोर हरनायसो दा महरालाय बेखायनो बेबायदि दा बुंदे आरो आलासिबो दङ होमबालाय दे गाननोबालाय आलासि जाहैबानो गानथोंसै माब्लाबा बिबैनाव थांबा औ मिजिं माब्लाबा गानथोंसै होमबा दे आंना मोनसेल' खामानि गैयाना आलासिबो फैगोन बेदरखौ एसे गोदाहैनि आङो ओमफ्राय नोंबो आरो न'नि दाउखौसो सिथारनो मोनलायबाय न'आवनो गोबावजों आलासि जाफैनाय न'आवनो दाउ दंखायोबालाय आरो माथो बायनांगौ बेखौलाय मिलिसा मामियालाय माथो खालामदों दङमोन लेखासो फरायदोंमोन गथ'आ दसेनो ओमफ्राय दा गेलेनो लोगोफोरजोंसो ओंखारलांखो नामा दे लेखा फरायोबा फरायथों डिस्टार्ब खालामनाङा बारा फरायनायफ्राव गोसो होबा मोजांसो ओमफ्राय खोनाबायना बिमा आं माबा फिथाइ सामथाइबो लाबोदों दा हाना हैबानो जाबाय जागोन दे जेबो टेनसन लानाङा नोङो आलासिबो फैनोसैबालाय आंहासो खामानि जानोसैलाय ना जेबो नङा न' खाथिनि नानिमोनखौ लेंहरदों सानै दा आरो थुनथुलि नानियाबोथ' फैनो सोलाबला गोदोसो सोलाबोमोन बेहाबो समानो मिलायाबा आरो जोंहा मामियाबो उन्दै जेबो मावनो रोंथ'वाखै दे उनफोराव जागोन बेफोरो औ दे मासे सान्दुंलै दिनैबो ओइ आयै आयैलै आयै होन्दों उफ एथ' सान्दुङाव कलेज थांनांगौबा थैगोनलै नाथाय माथो खालामब्रा थेख्ला उफायथ' गैया थांमारखानांगोन नोङो हाबाब सान्दुं गोसाफ्राव मा जालायखो आफा मा जालायखो बेलाय फैसा हरदो गोख्रै हरद' आंहा थांनांसिगौ फैसा दानो जोबलायबाय होनबा बे जोबा जायो नामा 500ल' थाखाया दाख्लैनो जोबदों आरो कलेज थांबाय थानायखौ नुवाखै गारि भारायावनो बेसे थाङो हाबाब कलेज थांगासिनो एफा बुरजा बाहायबोबालाय बोरै जानोसै हाबा बोरै थांनो गारि भारायावल'थ' एसे बुरजा थाङाना थाङासो जागोनलै मायबा हनै मालाय बयबो लोगोफ्रा गावबागाव गारिजों थाङो आंहाल'सो लाइन गारि थांनांगौ जायो नङाबा साइकेल बोराय साइकेल सालायनायाबो मोजांसो दा देहानि थाखाय बेनोसो एकदम माबा थागोन आबा मानसिया फ्रात फ्रिट थागोन माथो गाज्रि जाखो कलेजसिमल' साइकेल सालायनानै थांनाया मालाय दंनायफ्रा दं आरो मा ओइ नोंनि डायलगा बेनोखा फैसा हरदो थाबनो आंहा थांसै लेट जाबाय डायलगनि बाथ्रा नङाहाय आबा नों साननैसोजोंनो 500 बिथारो बुरजाबाथ' दानो रोजासे होबाबो बेनो स्लिम जागोन फैसाया हरनोबा हर हराबा थालै आं थांनायबो नङा
नुबाय अख्रा फरायनायफ्रावबा माबायदि गोसो होगोना होआ दे बियो र' लायनि आङो होआबा बेखौनो ओरैनो पास जादोंखाय आङो एफा मोजां नाम्बारै पास जाबाय दाना माबा फरायगोना फराया मोजांनो नुखायाखै आरो नोङो बेनिफ्रायथ' गारि बिबाय आं बेखौबो गैया नों रायलायदोंना रायलायाखै ओमफ्राय आब' गुमैजों नङाबा आं रायलायनोसैलै आयै नोंनि बिदि रायलायनायखौ नेबाय थानाया आङो हामाहाय आबा आं सानदों नों एसएसखौबो मोजां होग्रो फरायग्रो पास जाग्रो ओमफ्राय उनाव बायगोन ना माथो नोंलाय दानो हाखु दाखु दानो गारि नांथारसिगौ जालायबाय मालायफ्रा पास जाबा मा होयो मा होआलै अननानैनो नोंहाथ' आरो मोजां पास जाबाबो गैया जाम्बा बायदि आंहासो लाइन गारिजों थांनांगौ सान्दुंबो मोनथिया अखाबो मोनथियालै बेफोरखौनो सहायनो हाया होमबा नों दानि गथ' जानानै आबा जोंफोरालाय माथो एफाबां खस्थ' मोनबोबाय गोदोहाय माथो जेबोखौनो मोनामोनलाय नोंसो आरो दसेखिनिखौनो सान्दुंखौ सहायनो हायासै बिलाय गारि मोनबाल' जे मोजां फरायगोन मोजां माबागोन नङा मिथिबायना आबा गारिया जाहोआहाय दोनलै आयै नों डाइलगालाय बेनोखाना गारिल' नांगौ जादों बेनो हो मालायफ्राबा बेफोरबायदिखौनो मोजांखौनो फरायनो मोनबावा बेसेबां खस्थ' फरायनो लिरनो सानबाबो नोंहा आरो एसे मोजां मोनदों फरायनो सुबिदा मोनदों फरायलाय दा मोजाङै गारि नांगौ बेनो बुंखाबायना अबेबा थांनायावसो प्रब्लेम जायो दाथ' आंहानो प्रब्लेम जाबायना अब्लाबो आं दानो रायलायथ'वाहाय एसे नेबाव र' एसे मोजां सम फैबा आं रायलायगोन मोनथिया आङो थाब बुं नङाबा आंनो बुंगोनलै मोजां थां फैसाया बारा दा बाहायलाबाय आं लायनि आरोथ' एकदम आंनाव बांद्राय बिबाय थानाहाय बेफोरबायदि बिफायाबो आरो एक नाम्बार बाराखौबा सैयासो हां आलेले आंनि रानि बेथा बेथि नोंसोरनि रङाना देनां सोलायलांगोन दे आं दंना मोजां क्रिम पाउडार माबा माबि आरो डक्टरनावबो मोजां साजेसन लानानै होगोन दे आरो आङो मोजां फुनगोन मासाज खालामगोन आजिखालिथ' गोबां बायदि मैयानि माबा माबिबो ओंखारदों गुफुर जानायनि बेफोरखौनो फुननानै नोंसोरखौ सानसे गुफुर जाहोगोन आं बायदि सना नोंनि आइया मा बुंदों बुजिमोनदो आरो दे बे नोंनि नोम्ब'निफ्रायबो समायनासिन जानांगौ नोङो आरो आंनि बेथायाबो हेन्डसाम जानांगौ देनांहाय आबा देरबोला नोंनि आफानाव दाबि लानो हानांगोन दे आरो नोंनि नोम्ब'खौथ' नायहोखाया जोङो बे न'आव जाखिनि दङ गासिबो नोंनिल' जाजोबगोन दे आबा मोनथिदों आंनि गथ'फोरनि मेलिसाखौथ' सानसेबाबो जेसेबां अनो अनथो दे बिफाया आंथ' सानसेबाबो आउट खालामगोन बे न'निफ्राय गावनिया गावनिखा मालायनिया मालायनि आंलाय बोरै उसे साननानै अनबाय थानो हानांगौ दे आंनि गथ'फ्रासो देनां खम मोनगोन ना मोननांगौ खिनिखौ बेखायनो दानिफ्रायनो बेखौ एसे खोमजोर डाउनाव दोनखानांगौ नङाबा देनां देरबोला दाबिनो हानायबा बिफानिफ्राय दाबि बिफाखौबो गावनिथिं लाबा ओरैनो आं गदायना बारा पावार गैया अब्लाबो पावारफोरखौ आंनि आखाइ मुथियाव लानांगौ दे आरो आङो जाहाथे देनां बिफायाबो आंखौ जेबो खालाम हायिनि हरनायालाय हरा नङा हरो आङो हो दा नों खेबसेनो बाहायबोजोबबा बोरै नोमायाबो बोरै हरनो हानो दे सप्तासेयानो थाङा आबा नोंना मिथिबायना थांबाबो जेन'बा एक्स'सो थांनो हागौ होमबाबोथ' जोंनि न'आबोथ' एसे गोजान नङा दे लायनि आङो जायखिया नोंनाबाथाय बिदिनो डाइलग होनानै दिनना मा जालायखो बुंबाय आयै थाबाय माथो सफैबाय माथो हनै मा जालायखो मा जाखो मोजां जाबायलै गुमै नों सफैबाय दा ओमफ्राय नोंनि गारिखौ लानानै थांथ'नोसै आं कलेजाव दे अ कलेजाव दे लांबानो जाबाय नै आरो बिगुमैनि गारिखौसो बिलायबाय औ नों फैसाखौल' हरदो आंहा गुमैनि गारिजों थांसै गारिखौ लांनानै दा जानला माला सालायहैदोलाय जेराव मेराव लांला बायदो लोगोफोरजों बांद्राय फाल्थु नङा दे खिन्थु गथ'आ दे आयै जेबो नङाना लांथों दे दसे औ गुमै आइनालाय बिदिनोसैलै आं थांसै दे मोजां थां गारिफ्रा मोजां सालायखा नों गुमैनिखौ हा बिगुमैयाबो मानो हरखो दे आं दायो फैनोसै दे बाबु दायो थांगोन फिसाजो आं लाबोफानोसै लां आयै मोजां थाथ' सालायलांबालां आरो दा आल्थु फाल्थु थाथ' गुमै देखायोबा दुगा मारा खालामनांगौबा मोनगोनसै आंजों गथ'खौनो मा बुंबावनो कलेज मोनदों एसे अख्राया बारा जाहांदों जावैसो जेबो नङालै आयै माथो जाखोना बेफोरबायदिबालाय बोरै जानोसै हा जावैसो ओमफ्रायथ' दा सेंग्रा देरफुहांनाय गथ' दे उनाव लासै बुजिलांगोन ना आयै बुजिलांगोन ना बारानिफ्राय बारा फाल्थुक जालांगोन मिथिला दे आरो आगोलावथ' बिदिद्राय नङामोन दासो नै एसे साननै सानथाम कलेज थांबाय दा एकदम अख्रा जाहांदों गथ'आनो दे बारा टेनसन लानाङा आयै ओमफ्राय सासेया फैबायना फैबायमोन नै दखानाव थांदों खाथियाव बेनाबाथाय दखानानोसै मालायनो थांबावखो बियो
मोनथिला दे आरो दे नोंहा जिरायथ' जावैसो आं साहा फुदुंहैनि गरमाव साहा लोंबाय थानो बाबायमोनलै आं आयै हामानोसै एसे लोंदो जावैसो आं फुदुंहैनि र' जानायनि दानोबा दुंगोन दे होमबालाय आयै वाव बेबायदि आंनि बायदि बिखुनजो बहा मोनबावगोनलै बिराद अनखायोलै आंखौ थारैनो आंनि आइया एकदम गावनि फिसाला असे बायदि अनखायोलै लोगोसे आंनि थुनथुलियाबोथ' बेसेबा मोजां मोनखायोना आंखौ बिराद मोजां फेमिलि मोनबायलै आङो मानसियासो दाबो सफैलाब्रा थुनथुलि सनाया आरे सान नोंलाय माथो बेहायनो फैबावबायसो दिनै औ एफा नेबाय मानो दाबो सफैयाखैसो नंदोंमोन आङो ओमफ्राय नों आंखौ बहाबा खारखुमालांबायसो सानदोंमोन नामा हो बेबायदि नङालै होमबाबो ससे नायफैबाय आरो आंनि सना नालाय जादों डायलग मास्टार इस बुंनायफ्राथ' लाजाखायालै डायलग नङारा बे आंनि गोसोनि खोथासो ना गोसोनि फिलिंस जथुना मिथिगौ सान आं दखानाव जुइसबो लायनो थांबाय गैयारा दहायबो लाबोफानो बावबाय आङो ओमफ्राय आंबो लाबोआसैना जुदि नों बुंहरबा लाबोगौमोन आंबो बावगारबायरा नै दाथ' गरम बोथोर गोलोम बोथोर मिथिखानांगौना थान्दा थान्दा जुइस लोंनो मा मोजां नांसोयो आङो खुसेर बिदै बेबायदिनो गासिबो थान्दा आरोना नों आंनि हौवा जालायनानै जेबोखौनो मिथिमोना आरो थुनथुलिया मा लुबैदों मा मादोंनो आइया सना बिदि नङारा आं माने बावबोदोंसो दा मालायफोरना बावबोआ मिथिगौना सान बिराद अनसोयो नोंसो आंनो बेफोरखौनो लाबोआ माबा बिहराबानो नायदो नै हामालै एखि बेबायदि रागाजोंनो समाया नङाना नोंखौ हामा मिथिया आं गावनो लायबाय ओमफ्राय दखानावबो मोनबासै ओमफ्राय नोंनाव बिहरलायनांगौ आरो नों गोसोखांना लाबोनांगौ ना आयै सना गथ' गोरलै बायदि खालाय नोङो बावबोबायबा माथो खालामबावनो दे एखि सना खबरदार आंखौ सना दा बुंखा नों दालिं नोङो बिब्दि दे दायो दसे बेरायनो लांगोन आं नोंखौ अके ओमफ्राय नों मा लुगैदों बहा थांनो लुगैदों मा माबानो लुगैदों बेखौनो खालामजोबबानो जाबाय नङा माथो नोंथ' मेथाइबो लाबोबावासैसोदां दिनैनि होद सना मेथाइ लाबबाल' जे अननाय जायो बेथ' नङाना आंथ' लाबबाय थाखायोआनो माथो दिनैल'सो बावबोबाय आङो ओमफ्राय गावहा बेखौनो रागा जोंबाय आरो हामालै एखि जोङाखै होमबाबो ओइद ओमफ्राय बेहायलाय मा खालामबाय थाया नोङो फैदो थांसै न'आव नै जाम्बा आं फैनाय बेहाय दसे सानबाय बै दिंखिया बिराद मोजां रोदोमदोंना बेखौ लांफानोसैलै होननानै थास' आथिंबो नागिरदोंमोन आं नै बेफोरखौलाय मानो खानांगौ दे बायबानो मोनथारो दानालाय मेल्लानो दा जाम्बा गाव खानाया एसे आलदाब्रा मिथिबायना आरोथ' आंनि लोगो माखासेनोबो हैबावगोनसै आं हजोंहाय इस दे होमबालाय नोंजोंलाय बहाथो हानोना थुदो ओमफ्राय थांग्रोनोसै न'आव दा रायलायबाय थानोसैलै बेहाय मा रायलायबाय थानो बेखायनोथ' आं गावखौनो एफा नेबाय नोंसो गैयाना दखानाव थांनो होन्दों आइया मानो दाबो सफैयाखै सानबाय दसे ओरै लामासिम ओंखारबोबायब्रा आङो दे सान मोजाङानो जाबाय होमबालाय औ हेलौ नै सोर फन हरलायखो औ र' रायलायहरगोन दे आङो औ रहित मा जाखो ए थांगोन माने एसे लेट जाबायना आइ बिखुनजो मोनाव दंफैग्रोयो आं दायो दसे थानानै थांसै जाया गोबाव जायालै दसेनो जायो आंना दे डाइरेक्ट सहैगोन आङो नों फैबानो जाबाय दे मालाय सान बहा थांनो नागिरदों लोगोजों एसे खामानि दंमोनलै बेयावनो लिंहरदों आरो औ दे थांबानो जाबाय बिराद गोबाव जाबायलै आइखौबो नुयिया आङो आइखौनो खेबसे नायनो थांग्रोनांगोन ओमफ्रायथ' फनबो गैयाना बेनाव फन थाब्लाथ' आं हरगौमोन नाथाय आं हरनायाबो सेफ नंथ'आ दायो बेनिफ्रायथ' ओमफ्रायो पुलिसफ्राबो होसोगासिनो आंखौ जानायाबो आंनि सना फिथर माइनावासो बेफोरबायदि जाबाय होमबा दे होमबालाय एखि जोंहा सानैजों सिखाव पुलिस गेलेबाय थागोन ने नों आंखौ हमनो होसोबाय था आं खारबाय थागोन माने जोंना कानेक्सनानो बेफोरबायदिखा आरोना बे सानालाय आरो बहा गेजेराव फैखोब्रा लाब गैयालै भाइ लाब गैया सान बेखायनो नोंखौ गोजान जानो खिन्थाखादोंमोन आङो मानसियानोथ' ओमफ्राय आदामरा जाखोना जादियाबा एसे खबर लानांसिगोन आं बेखौ थैबाबो हामसिगौमोनलै साला फाफि साना नायनो हाथाराला आं बाराखौबा दे जियानो जा खाथ्राखौथ' जेबो नंला अब्लाबो आं आइनिसिम थांनांगोन आंना बिमायाबो जुदासोना बे आं हरनाय हाजारखि आं फैसा हरा लाखानाय नङा बियो बेनि थाखाय आं आइनिसिम थांथारनांगोन आंनि आइनि थाखाय जेरैखि जायाबाबो
आरोथ' बिनि सायाव बेखौ मोनथिखायो आङो नोंसोर पुलिसफोरा आंनि आइखौबो डिस्टार्ब खालामबाय थागोन ना नाथाय वेल जेबो नङा दे दाय गैयाबाथ' आइखौबो दोनबाय थानो हायाना मोननोथ' नोंसोर थांखाया आंखौ जेब्लासिम आंनि गोसो गैया हेल' लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो आं बानायबाय जियानो जादोला लोगोफोर दसेबाबो बानायबाय जायखिजाया ओमफ्रायो आं मिथिखागौ नोंथांमोना नेनानै दङमोन नाथाय आंना गोसोआ थिग नङामोन आरोना लोगोफोर बानायनो माने गोसोआनो भिडिअ खालामनो जाथ'वाखैमोन ना बिनि थाखाय नोंथांमोननिसिम सरि थाबाय जायखिजाया नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दसे समबाबो नुजाफैलायबाय एबारनिफ्राय आङो लाबोफिननो नाजानोसै लोगोफोर लासै लासैबाबो जायखिजाया दे होमबा ना दिनै थांथ'नोसैलाय बयनिसिमबो लाभ इउ माथो बुंबावनो आरोना लोगोफोर जेबो प्रब्लेम गैयाबाथ' आङो सामफ्रामबो लाबोखायो नाथायो दा बुंथ'ला आङो दे होमबा बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय टाटा रावबो हामा मोननांला आरोना लोगोफोर बिनिफ्राय जायफोर जोंनि मोनसे भिडिअखौबो नायाखै गोदान भिडिअ होबाय लोगोफोर नोंथांमोना नायाखैबा लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन आङो बेयाव थांनानै नायब्लानो नुनो मोनगोन जायफोर मोजां मोनो आरोना बेखौबो लाबोबाथाय लाबोबाय था होनो माने बेखौ दसे दोनथ'नानैबाबो बैखौबाबो दसे लाबो बिदि बुङो आरोना अब्लाबो समनिसो खोथाथ' लोगोफोर लाबोनो हायाबाथ' लाबोखायानो आङो बेखौ नायखांब्ला बै मोनसेखौबो नायना होबानो जाबाय लोगोफोर ना माने जायफोर मोजां मोनो आरो बुंबाय थायोमोन नायनो होननानै स' बै मोनसेखौबो गोदान एपिसडखौ होनाय जाबाय जेसेबां हायो हाबाथ' थाबैनो लाबोनोसै लोगोफोर प्रब्लेम साला जोबनोनो रोंला लाइफनिफ्राय सानदोंमोन मा जाखो सब उल्था पुल्था जाजोब्बाय लाइफआनो